बड'फानि प्रेजेन्सखौ मोनगोन। मुम्बाइआव प्रेस मिट खालामनायनिफ्राय लानानै दिल्लीयाव, कलकातायाव, सिलचराव मबिलाइजेसन खालामनायनिफ्राय लानानै बबे जायगायाव बर'फोरा दङमोन, सोर दङमोन, मा अबस्थायाव दङमोन, गासैबो बिथिङाव बड'फाया नागिरै नागिरै बै समनि थासारि, दिनैनि बायदि गारि गुरा, दिनैनि बायदि बेबायदि एसेबां माने कमिउनिकेसननि सुबिदा, टेलिफननि सुबिदा, बेबायदि थासारि जेराव गैयामोन, प्रेस मिडियाबो एभेलेबल नङामोन, खिन्थु बर'नि गांनाय उखैनाय, बर'नि हप्स एन्ड एसपिरेसन, बर' माहारिनि जातियताबाद, जातिय सत्ता, जातिय स्वाभिमानखौ लानानै बर' हारिनि राइट्स एन्ड प्रिभिलेजनि थाखाय बड'फाया बिस्व दरबाराव मिथिहोनायनि जे मोनसे मैखोम रलखौ बिथाङा बे खम बैसोनि समावनो मेसिउर्ड आरो बयनिख्रुइबो सुप्रिम सासे भिजनारि माने दैदेनगिरि, बर' हारिनि सासे स्टलवार्ड बायदि, बर' हारिनि सासे आइडियलग हिसाबै बिथाङा गसंथानानै हाबा मावदोंमोन। दिनै जों बेखौ नायफिन नायफिन, बिजिर बिजिर जोङो नुनो हायो। आरो बड'फाखौ जाय आबुङै बुजिगोन, महात्मा गान्धीखौ जाय आबुङै बुजिदों, महात्मा गान्धीनि जिउ जारिमिनखौ, आरो महात्मा गान्धीया गावनो बुंदों जे आंनि जिउखौ बुजियोब्लासो महात्मा गान्धीनि सान्थौ आरो सानस्रिखौ बुजिगोन। नेलसन मेन्डेलाया जि हाबा मावदों आरो बेबायदिनो जिखिनि दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोनजों समान समान बड'फानि हाबा मावनाया खुनु खार'नाव खम नङामोन। दिनै जों जेरैबायदि महात्मा गान्धीखौ सिबियो फुजियो, बिरसा मुन्दाखौ सिबियो फुजियो, दिनै भारतनि माखासे महान व्यक्तिफोर आरो बुहुमनि माखासे महान व्यक्तिफोरखौ जेरैबायदि फुजियो, बड'फाया बेनि खुनु खार'नाव एक बिन्दोबो खम नङा, आं बेखौ फोथायो। दा बेखायनो आङो बेखिनि खोथाखौ बुंबाय। बड'फानि जि हाबा मावनाय, बड'फानि जि बिथांनि हारियाव होलांनाय बिहोमा, बे जोबनो गैयै बिहोमा। सम खोन्दोआ 4 बोसोरल', खिन्थु बे 4 बोसोरावनो गासै बिथिंखौ बिथाङा मावफुंलांदोंमोन। बे लिरनायनि बिथिङावनो जा, स्ल'गाननि बिथिङावनो जा, बिथांनि बिबुंथि, बिथांनि स्पिचनि बिथिङावनो जा, बिथांनि मबिलाइजेसन, जिफोर पावारफुल माखासे खोथा बाथ्राफोर दङ, भारत सरकारा बै समाव गनायनो, गंग्लायनो, खोनासंनो बाध्य जादोंमोन। आरो बेखायनो दिनैनि बड'फानि बे गैयियाव बड'फानि जिखिनि आद्रा सिमां आरो बेखौ लामा हान्थिनानैनो बिएसि, बिटिसि, बिटिआर, गणतान्त्रिक आन्दलन, शान्तिपूर्ण आन्दलन, हाथियार सोमावसारनायनि आन्दलन, बिएलटि एनडिपिनि आन्दलन, एबसुनि आन्दलन, बे गासै आन्दलनजों जों मोनथाम गोरोबथा मोनबाय। आरो आंहा बिसास दङ जे बड'फाया जि सिमां नुदोंमोन, बड'फा थानायमोनब्ला आलादा रायजोआ बै समावनो थारैनो रोखायै स्रा जागौमोन। आरो दिनैबो जोंहा मोनसे आत्मबिसास दङ, सानसे नङा सानसे बड'फानि जि जोबथा सिमां, बर' हारिनि थाखाय आबुं आरो उदां मोनसे रायजो गायसननायनि, दानायनि, सोरजिनायनि जि सिमां, बियो भारत राष्ट्रनि पलिसियाव एडप्ट खालामजागोन। आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा थैखांनायनि उनाव बै समनि दैदेनगिरि आरो बै समनि सानसुमैफोरा ज' लोगो नांनानै इउएन ट्रास्ट बानायनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो ट्रास्टनि नाजानायाव इउएन एकाडेमि सोरजिनाय जादों, खुलिनाय जादों बिथांनि बिमुङाव। आरो बिनि उनाव बड'फानि मुङाव बड'फा UN Brahma soldier of humanity award होनाय जादों। आरो लासै लासै फरायसा सान खुंनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि काउन्सिल सरकारखौ नारसिननाय जादोंमोन। खिन्थु बै समनि काउन्सिल सरकारा मिथिखा हसिखा बिथांमोना बड'फाखौ नासयाखै, बड'फाखौ गोजानाव दोनाखै। खिन्थु बै समाव बिथांमोना जेरैबायदि फरायसा सानखौ काउन्सिलनि सिङाव मर्यादा होनांगौमोन, बे एबसुनिसो दाबि होननानै बिथांमोना बेखौ दोनथ'नानै दोनदोंमोन। नाथाय जोङो बेखौ हमथानानै, गुदि बिथा हमनानै जोङो सिबिदों, फालिदों। आरो फैयै फैयै 2020नि उनाव काउन्सिलनि गेजेराव बिटिआर सरकारा प्रमद बर'नि दैदेननायाव फरायसा सानखौ काउन्सिलनि लेभेलाव मर्यादा होनायनि हाबाफारिया जादों। बै समनि आसामनि जाय सरकार दङमोन, आङो हानजानि नामखौ लानो नागिराखै, 10-15 बोसोर सिगाङाव, 20 बोसोर सिगाङाव बे समनि आसामनि गिबि मन्त्रिया, बै समनि आसामनि गिबि मन्त्रिया जों जेब्ला फरायसा सानखौ आसाम नाङै सरकारा मर्यादा होनांगौ होननानै बुंदोंमोन, बे समाव। बै समनि गिबि मन्त्रि बिथाङा जोंखौ बुंदोंमोन जे सासे जा मोनसे हारिनि दैदेनगिरिखौ बेबायदि जोङो आलादा मोनसे केटेगरि आरो स्टेटास जों होनो हाया होननानै बिथाङा जोंखौ माने एसे नासयनाय बायदि जोंखौ बुंदोंमोन। आरो फैयै फैयै दिनै जोंनि जि डिटारमिनेसन, जोंनि जि नाजानाय, जोंनि दाबिनाय, बे दाबिनायखौ मान होनानै दिनैनि आसाम सरकार, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थारैनो फरायसा सानखौ एबसुनि जि फालिबोनाय, दाबिबोनाय, बर' हारिनि जि मिजिं आरो मोनसे आसा, बे आसाखौ बास्तबाव मावफुंनायनि गेजेरजों बिथाङा फरायसा साननि बे मर्यादा आरो रिकगनिसनखौ स्टेट लेभेलाव बिथाङा दिनै होबाय। बिनि थाखाय आं बिथांखौ धन्यबाद बावो। दा बेखायनो थांनाय समाव गोबां माखासे स्ट्रागोलनि गेजेरजों फरायसा सान खुंनाय, फरायसा सानखौ स्टेट माने काउन्सिल लेभेलाव मर्यादा होनांगौ, स्टेट लेभेलाव मर्यादा होनांगौ, बेखौ जोङो नाङै नाङैसो 2020 सननि उनाव बेखौ जोङो सम्भब खालामफैनो हादों। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दैदेनगिरि नोंथांमोन, आलासि नोंथांमोन, बड'फानि बे लिगेसिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो हाबा मावलांगोन आरो हाबा मावनायनि बेलायाव मालाबाबो जोङो थाद'नाय आरो फासयनाय नङा। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकारखौ जों दाबि होदोंमोन जे बड'फानो भारत रत्न फोसावनानै होनांगौ होननानै आरो बड'फाखौ बे मान, बे मर्यादाखौ होनांगौ होननानै। नाथाय बिथांमोननि नेमखान्थियाव माखासे सोलाय सोल' जानायनि थाखाय बिथांमोना बे मेटारखौ लानानै दिनैबो सावरायबाय थानायनि मोनसे लेभेलावनो दङ। नाथाय बे दाबिखौनो बिथा हमनानै दिनै भारत सरकारा भारतनि न'खर मन्त्रि बिथांखौ जों लोगो हमदोंमोन आरो दाख्लैबावै दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बे बोसोरसालि जथुम्मायाव न'खर मन्त्रि बिथाङा दतमायाव फैनानै बिथाङा क्लियारलि फोसावलांबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि, बर' रायजो राजानि जे हास्थायनाय आरो लुबैनाय बायदियै गोदान दिल्लीयाव बड'फा इउ एन ब्रह्म मार्ग बिमुं होनानै मोनसे लामाखौ फोसावनायनि गेजेरजों बिथांनि मुङै मोनसे मोजां मुसुखा बानायनायनि बिथाङा फोसावनानै गालांदों। दिनै भारतनि माने जि प्राइम मिनिस्टार अफ इण्डिया, गोदान माने गाहाय मन्त्रि बिथांनिसिम, नरेन्द्र मदिनिसिम बे थुलुंगापुरिनिफ्राय आं साबायखर बावदों आरो न'खर मन्त्रि अमित शाह बिथांनिसिमबो साबायखर बावदों। इउ एन ट्रास्ट आरो एबसु ज' लोगो नांनानै आरो जोंनि आसामनि केबिनेट मन्त्रि आरो बै समनिफ्रायनो बड'फानि गासै बिथिंखौ फिट फिट नोजोर होनानै हाबा मावबोबाय थानाय मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म बिथांनि दैदेननायनि गेजेरजों जोङो बड'फानि मुङाव मोनसे डकुमेन्टारि सिनेमा, डकुमेन्टारि मोनसे बेबायदि माने लिरनाय मोजाङै साबना हामनायै गासै बिथिंखौ सरजाबनानै सोरजिनायनि थाखाय दिनै जोङो सावरायनाय जादों आरो थांखि लानाय जादों। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, फैबाय थानाय समाव बड'फाया बर' हारिनि दैदेनगिरि, बर' हारिनि गेजेराव बिखा बिख्लो थै मोदोमाव हाबनानै दङमोन। बे बिथिंखौ लानानै जोङो स्टेट लेभेलाव लांबाय, स्टेटनिफ्राय दिनै नेसनेल लेभेलाव लांबाय आरो आंहा साननाय दङ, मिजिं दङ आरो आंनियाव फोथायनाय दङ, आत्मबिश्वास दङ, मालाबा जोङो बड'फानि मुर्तिखौ, बड'फानि स्टेचुखौ आमेरिकानि बबेबा लस एन्जेल्सआव, आमेरिकानि बबेबा मोनसे मोजां थावनियाव, लण्डननि बबेबा मोनसे मोजां थावनियाव, जापाननि बबेबा मोनसे मोजां थावनियाव जोङो भारत राष्ट्रनि मदद लानानै बेबायदि लुफुंनायनि बिथांखि आरो थांखिखौ जा लानानै थांनो हागोन, आंहा बेयाव आत्मबिश्वास दङ। मानो होनना बुङोब्ला दिनै लासित बरफुकननि 400 बोसोर जन्म जयन्तिखौ बिथांमोना मुलुग दरबाराव लांदों। डक्टर भुपेन हाजरिका बिथांनि मुङै दिनै आसाम सरकारा गोबां हाबाफारि लादों आरो भारत सरकारनि गेजेरजों खामानि मावनायनि बिथांखि लादों। दा बेखायनो बे बिथिंखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो हाबा मावलांगोन। बड'फाया जोंनि बिखा बिख्लो थै मोदोम मेलेमाव अराय गोथां जानानै थागोन। बिथांनि सानस्रि, बिथांनि सान्थौ मोनफ्रोमबो बिथिंखौ नायबिजिर नायबिजिर आरो गासै बिथांनि बे बर' हारिनि थाखाय बावसोमनायनि बे सम खोन्दोआव बिथाङा जिफोर बाथ्रा खोथा हाबा मावलांनायनि बिथिंफोरखौ नायबिजिरनानै गोदान जोलैनो बड'फानि आदर्श, सानस्रि, सान्थौ आरो बड'फानि जि मोनसे आइडियलग दङमोन हारि दानायनि थाखाय, गेरेमसा हारि दानायनि थाखाय, जों अरायबो बेखौ मोजाङै गेवलांसार होनांगोन, गोथाङै जों फोथांनानै लाखिनांगोन। आरो बेखायनो दिनैनि समाव बे फरायसा सान। बे फालिनाय समाव आं बयखौबो खावलायदों जे बड'फा बे बिमुंजों आरो बड'फानि सान्थौ आरो सानस्रिजों मुलुग दरबाराव बर' हारिखौ फोथांना लाखिनाय। बड'फानि सानस्रिया बर' हारिनि सानस्रि, यां जेनेरेसननि सानस्रि। सोलोंथाइनि बिथिङाव, रांखान्थिनि बिथिङाव, समाज हारि दानायनि बिथिङाव बड'फानि जि सान्थौ आरो सानस्रिया बर' हारिनि जातियताबाद, जातिय सत्तानि सानस्रि। बे मोन्थोरखौ लानानै हाबा मावलांबा हारिया जेब्लायबो गोजौआव थांगोन। आं बेखौनो मिजिंथिनानै नैबे फिरफिला बिरनायनि हाबाफारियाव फंनैसो खोथाखौ आं फोरमायबाय। गोजोन्थों, thank you. जय बर' हारिनि जय, जय बर' हारिनि जय, बर' हारिनि। Live and let live. Thank you.